आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मोस्ट इम्परटेन्ट बिग आपडेट ओंखारनानै फैदों। मा आपडेट ओंखारनानै फैदों जोङो दिनैनि नैबे भिडिअ'आव A to Z डिटेल्सआव नायगोन। गोबां इम्परटेन्ट बे आपडेटआ। बे आपडेटआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि अरुणोदय स्किमनि आपडेट, आसाम गभर्नमेन्टनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आपडेट आरो रेशन कार्डनि बिग आपडेट। बे आपडेटफोरनि सायाव जोङो सावरायगोन। जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो रेशन कार्ड गोनां न'खरनो आसाम गभर्नमेन्टआ अरुणोदय स्किम होनो थांखि लादों। जोङो बे आपडेटनि सायावबो नायगोन। गिबियावनो नायगोन जोङो रेशन कार्डनि बिग आपडेटनि सायाव। जाय न'खरनि इनकामा 4 लाखनि गाहायाव, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ लाख न'खरफोरनो जाय न'खरनि बोसोरनि इनकामा 4 लाखनि गाहायाव गोग्लैयो, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नैबे 16 निफ्राय 25 बे दिननि गेजेरावनो नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गोदानखौ होगोन। 16 निफ्राय 25 जानुवारिनि गेजेरावनो नोंथांमोना गावबागावनि रेशन कार्ड गोदानखौ मोननो हागोन। जाय न'खरनि इनकामा बोसोरनि इनकामा 4 लाखनि गाहायाव, नोंथाङा बेखौ मिथिबाय। आरो नोंथाङा बे रेशन कार्ड गोदानजों नोंथाङा 25 निफ्राय नोंथाङा 30 बे दिननि गेजेरावनो नोंथाङा रेशन कार्ड गोदाननिफ्राय माइरंखौ मोननो हागोन। आरो बे माइरंखौ नोंथाङा सासेयाव मोननो हागोन 5 केजि। नोंथाङा सासे मानसिया मोनगोन 5 केजि। आरो नोंथांनि न'खराव जुदि 7 मानसि थायो, अब्ला नोंथाङा 25 केजि बेबायदि नोंथाङा रेशन कार्ड गोदानजों बेबायदि माइरंखौ मोननो हागोन। आरो बे माइरंखौ नोंथाङा मोनगोन 25 निफ्राय नोंथाङा 30 जानुवारिनि गेजेरावनो नोंथाङा माइरंखौ कालेक्ट खालामनानै लानो हागोन। आरो बे रेशन कार्ड गोदानखौ नोंथांनो आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरा नोंथांनो बे रेशन कार्डखौ 16 निफ्राय नोंथांनो 25 दिननि गेजेरावनो नोंथांनो रेशन कार्ड गोदानखौ गथायनानै होगोन। आरो नोंथाङा बे रेशन कार्ड गोदानजों नोंथाङा मेडिकेलाव सावस्रि फाहामथायनि थाखाय 5 लाखसिम नोंथाङा आयुष्मान कार्ड नोंथाङा बेखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि रेशन कार्ड मोनथ'वाखैब्लाबो नोंथाङा बे रेशन कार्डखौ लानानैनो बे सावस्रि फाहामनो हागोन 5 लाखसिम। दानिया जोङो बे आपडेटनि सायाव मिथिबाय। दानिया जोङो नायगोन सेल्फ हेल्पनि आपडेटनि सायाव। सेल्फ हेल्पनि आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम दं, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांखौ उद्यमी खालामनो, दाउ अमा बोरमा बायदिसिना फिसिनो, नोंथांनो बिजनेस मावहोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनो 10 निफ्राय नोंथांनो 50,000 नोंथांनो 10 निफ्राय 50,000 नोंथांनो रां होगोन। नोंथाङा बे स्किमनिफ्राय बेखिनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेखौ 16 जानुवारिनिफ्रायनो नोंथाङा बे स्किमनि एप्लाइखौ बानायना लानो हागोन। बेनि एप्लाइ प्रसेसनि गाइडलाइनखौ दासिम बहनाखै। जेब्ला बहनगोन आं नोंथांमोननो A to Z फोरमायनानै होगोन। दानिया नोंथाङा बे 16 जानुवारिनिफ्रायनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम दं, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान बे स्किम गोदाननि जोहै बे 10,000 निफ्राय लानानै 50,000 बेखिनि रांखौ नोंथांनो होगोन। दानिया जोङो बे स्किमनि आपडेटनि सायाव मिथिबाय। दानिया अरुणोदय जाय बिथांमोनाव अरुणोदय गैया, जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनो मोनसे थांखि लादों। जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथांमोननो गासैबो रेशन कार्ड गोनां न'खरनो अरुणोदय होनो थांखि लादों। बे आपडेटखौ सोर बुंदों जोङो नैबे भिडिअ'आव A to Z नायदिनि फैदो। অসম চৰকাৰে এটা আমি সিদ্ধান্ত লৈছিলোঁ যে 4 লাখ টকালৈকে যাৰেই উপাৰ্জন আছে, ইভেন গভৰ্নমেণ্ট কাম কৰি ৰিটায়াৰমেণ্টটো যদি হৈছে, তেওঁলোকক আমি একোখন ৰেচন কাৰ্ড দিম। আমাৰ গোটেই অসমত 16ৰ পৰা এই কাৰ্ডখিনি দিয়া আমি আৰম্ভ কৰিম। 25 তাৰিখে আমি শেষ কৰি দিম। আৰু মন্ত্ৰীয়ে নিজে গৈ হাতে হাতে কাৰ্ডখিনি দি দিব, যাতে মাজত কোনো মধ্যভোগী সোমাব নোৱাৰে। আৰু 25ৰ পৰা 30 তাৰিখৰ ভিতৰত তেওঁলোকে এইবাৰৰ চাউলটো লৈ ল'ব পাৰিব।
চাউল অলৰেডি আমি দোকানত মজুত কৰি পেলাইছোঁ চাউল ৰেডি হৈ আছে তেওঁলোকে গৈ চাউলটো ল'ব পাৰিব আৰু কাৰ্ডখন পোৱাৰ দিনাখনৰ পৰাই মেডিকেলত কিবা গ'লে 5 লাখ টকাৰ কাম আৰম্ভ হৈ যাব মেডিকেলৰ আয়ুষ্মানৰ কাৰ্ডখন পাওক নাপাওক কম্পিউটাৰ নামটো উঠি যাব গতিকে এইখন কাৰ্ড দেখুৱালে হ'ব আৰু উজ্জ্বলাৰ কাৰণেও আমি ডিসি সকলৰ জৰিয়তে এওঁলোকৰ ওচৰত আমি ফৰ্ম পঠিয়াম নেক্সট আমাৰ এটো মোক 3-4 বছৰ লাগিব যে প্ৰত্যেক ৰেশন কাৰ্ডৰ মানুহে একোখনকৈ অৰুণোদয় পাওক বাট এতিয়া সম্ভৱ নহয় কাৰণ ৰেশন কাৰ্ডৰ মানুহ 62 লাখ ফ্যামিলি আমি 30 লাখ দিছো কিন্তু আগলৈকে গৈ আমাৰ এটো এটা ইচ্ছা থাকিব আৰু ভৱিষ্যতে ৰেশন কাৰ্ড পোৱা মানুহৰ প্ৰত্যেক ফ্যামিলি ডেথ আৰু এক্সিডেন্ট ইন্সুৰেন্স আমি কৰাব খুজিছো যেটো প্ৰধানমন্ত্ৰী ইন্সুৰেন্স এটো কয় সেচুৰেশন মডেল ইয়াৰ ওপৰত এইবাৰ বাজেটৰ সময়ত আমি বিশেষকৈ আলোচনা কৰিম how we can bring saturation in regard to PM Garib Kalyan in regard to Ayushman Bharat in regards to PM insurance scheme and in regard to Orunodoi আৰু পাৰিলে কৃষক সন্মানো যদি মানুহ কেজন কৃষক হয় So Assam will work for a big saturation model in 2024-25 which will dwell in our next budget. আমি এটা গৰীব কল্যাণৰ দিশত এটা ডাঙৰ পদক্ষেপ লব খুজিছো